बेखौ लाबाय थागोन बेना ओरै आरो पजिसन आं गोसोखांबा ओरैबायदि मिनिनो ओंखारो फिसाजो देरागौमानि दांलानो मालाय ओमफ्राय आंहा मालायनिखौ गल' गल' नायनानै थाबाय थानांसिगौ आरो लुगैलायनायनो खुलुमबाय सोनाफोर आंनो जोबोद लुबैथिना थांखौ फिन खेबसेबार बावबाय सोरबा माजियाव जे भगबाननि महर लानानै सोनाफोर दा मुगाय बेनिफ्राय आंनि पजिसनखौ नायदो बेसेबां दिनै खुसि साब्रैजों ज' जायो ज' आरोना गंसेयावनो आर्ट क्लासाव फैदों सोनाफोर जि गोबावजों दिनै गोबावजों माने जानुवारियाव फुरा गावसोरबो बन्द' होखादोंमोन नालाय मास मोनसे बेनिफ्राय डिसेम्बरनि एग्जामा मोननैल' होनानै मोनसे होलांस्लाबनो मोनाखै आरोना दाख्लै गेंटकआव बेरायहैनाया बेयावनो आरोना माने फरिखा जोबनानै बे स्कुल फरिखा जोबनानैहाय सनिबार रबिबाराव जायो नेक्स्ट सनिबार बिदियावसो जादों नालाय ओमफ्राय नेक्स्ट सनिबारखौ नेस्लाबनो हायासै एग्जामखौ आर्टनि एग्जामखौ होलांजोबोबा हजों थांनाया जानाय नङा बिदि ओमफ्राय आर्टनि एग्जामखौ उनावबो होजायो होनबाय नालाय जेनेबा आवगोलनि मानसिफोरनिफ्राय मिथिनाय ओमफ्राय मोनसे होआमुआ थांदों आरोना स' बेखौ दिनै होनो लाबोबाय ओमफ्राय दा लाबोबासो एग्जाम आं फिसबो होनो होननानै बेयाव थांदोंमोन ओमफ्राय मा होनो बिराद भिर ना दा एडमिसन गोदान जाबाय आंना एसे नेक्स्टआवसो जासिगोन आरो नेक्स्टआवसो ज' लानोसै ओमफ्राय दा मा खालामनो हायो बोराय बुरैजों मा देखायलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय फिल्डआव बल गेलेगासिनो ओमफ्राय बिफा फिसाया नै सायायाव दंहैयो आरोना फैदा फैदा सिदा सिदि बाजारावसो फैग्रोबाय जोङो मालायना खानाय बिरलायोबा आंना खानाय बिरलायनो थाखाय हगारसारनाय गैया नालाय सनाफोर मा खालामनो बे खिंख्रि खाथुमनाय खानायालाय बोरैथो बिरबावनो आरोना ओमफ्राय जोङो बाजारनिफ्राय ओंखारनानै डाइरेक्ट दाबसे जायगायाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय आलो बेला मुसुराल' एसे रिथिं रिथां बिरबाय आरो आंनाबो सफैबाय नोंना सम्पथिया जा गरम दिनै बिफा माला लुनो होन्दोंमोनलाय माला लुना होगोन होन्दोंमोनलाय आंखौ दंथ'यो आरो बिदिनो लासैनो लुगोन आंहाथ' फैबाय थाखायोआनो ओमफ्राय गावहा गावनि सम्पति नङा होमबा सोनाफोर गावनि मेहनतनि फैसाजों बायनाय फैबाथाय नायफैयो आरो स' दिनैबो फिसा नायसै गैबावला मालायनि न' लुनाय मा लुनाय खबर लासिगोनलाय बियो आं बारा देखायबाय थाबा नोंथांमोना बरिं मोनसिगोन ना मालायनि न'फोरखौहाय मा जेराव थाङो बेयावनो मालायनि न'खौ देखायलाबायो होननानै स' न' लुहांगासिनो दं नालाय एसे देखायबाय आङो मानसिफोरनिखौ आरोना जोंहा गैथ'वा नालाय मा सना बामनो जोंनि हानि आसपासाव लुबाय नालाय ओंखायनो नायबाय बे आसोलाय नै अबाव मिस्ट्रि बेसेबां थाखो बेसेबां माखो खबर लादों माबाया दङथ' बैसिनाव हाबदों ओमफ्राय सोरनाफोर गावनि दाबसे जायगायावल' नायहैनो हाबाय आरोना बेयावनो गावबायदि सोरबा लोगो मोनबाय नालाय बेसे थांखो बेसे माखो माबा माबि सावरायबायनानैनो ओमफ्राय मोनसेखौ नायहैनो हायासै आरोना आंथ' देखायखाबायानो नोंथांमोननो मालाबा बेरायहैबा सेयार खालामबावगोन आरोना गावनि हायाव मादि गोजोननाय थायो गावहा बेनि एक्सप्रेसनखौ देखायनांगोन सोरनाफोर ओमफ्राय आंबो बिनिनो बे जों नायहैनायनिनो खोला फारसेजोंहाय सासे लोगोआ थाफैखाबाय नालाय आगोलाव सिनायखानाय बिसिनाव हाबबाय माने साहा कापसे मोनलोंबोलायबाय आरो आङो भिडिअखौ नायफ्लांदोंबा थेंक इउ स' माच बिमा सना साहा कापसे लोंनानै फैबाय आं दहाय बाजाराव बेरायनायावनो आं बिफाखौ साहा लोंसै नामा बिफा ओंखारदों माने आं उखैनाय मोन्दोंमोन नालाय सान्दुं बेरायनानैहाय ओमफ्राय बिनाव ग्रोब लोंबोबाय आरोना ओमफ्राय नै अहाथो थाथ'नो मोननो सान्दुं गोसाबाबो सुन थाबायबाय थानांगौ फिसाजोआ फिसालानाबो गनोसै बिदिनो 8-9 मिनिटसोल'सै आरोना ओमफ्राय ओंखायनो जों बे सायायाव नेफैबाय ओइलाय मानसिफ्रा लांनो फैहांखाबायानो गबाथाय जोंबो लानानै सिदा सिदि थांसै आरोना लाबाय माबा माबि बिरादनो जोंबो बाजाराव हाबबाय नालाय एसे मांसबो लाबाय एसे अमा बेदर थांनानै एवजाहैनोसै आरोना फैदो जिरायबावनोसै आमा जि हाय आंनि आगोलनि हारेक भिडिअ'आवनो नोंथांमोना नुखायो गथ' बायै बायै भिडिअ' खालामनो ओमफ्राय दा एसे खालि नुलायबाय नामा आंखौबो मालाय नै एकदम नानानै जानाय हुदाखौ गारनो हाया आरोना ओरैबायदि जेबो निसा लायाबा बेखौ लाथारगोन आरो मालाय हाथायफ्राव एम्फौ जानो हायिनि जारला फिसाला नुजासे जानो हाया बेस्रा सादा पेकेटखौनो माबा जुथा माबा माबियाव दोनखोमानानै जानांगौ आरोना ओरैबायदि अबस्था आरो फिसाजोआबो देरहांगासिनो दङ रंग'नो नालाय दाबो माथो नाखावगासिनो दङ दाय जारलासो ओमफ्राय नै नाम्बार बै फटकफोर लाबाबो सादा लानानै पजिसन थाबाय थायो बेना आं गोसोखां
थांबा ओरैबायदि मिनिनो ओंखारो फटकफोर लायोना अबेबा थांबा बे सादा ओरै नायो नालाय बेखौ ओरै लाबाय थागोन बेना ओरै आरो पजिसन सादानि ओरैबायदि सादानि फाग्ला होननांसिगोन ओमफ्राय मालाय दानाय सुनि बराखौबो जानो हाया ओरैबायदि बेना एकदम लुज आरो ना अब्लाबो जाथारगोन ओमफ्राय दा फिसाला गैया नालाय खरा मोनजागासिनो दङ माने बिरियाथ' जेबो बेबहार गैया बाट बे सादाखौ नांथारगौ आरो बिथांनो हजोंबो जायो नामा बिफा जायालायनो दाख्लै थांनायाव जानाय नुखादों आङो हजों जाया जाखोमाबाय आरो एसे जेबो नङा हाथाइफ्रासो एम्फौ जानो हाया दागो नांजोब्बाय हाथाइया सिङाव ओरै जायै जायैनो खम जारला सोर सोरनि हासबेन्डआ सादा जायो सोनाफोर लोगोफोर नायदोंबा आं बायदि जायफोर नायदों सोर सादा जायो आंनोबो खिथाहरलाय जोंना खिन्थु जायो ओरै नागासिनो दङ जारला सादाल'खौ आं जेबो होनला निसा बुस्थु लाया नालाय बा बिदि सिगारेट जौ बे मावनानै मोननाय मानाय बेफोरखौ एकदम बेबहार गैया नालाय लोंबाबो एखमबा बियारफोर एसे लुज बुस्थुखौसो लासै नालाय ओंखायनो आं जेबो प्रब्लेम गैला आरोना नैबे सोनाफोर फिसालायाबो गनोसै हनै गहांबायानो होंगो दोंगो फैदो दा नागिरबाय थागोन बियो गसिगोन गखाबाय ओंखारखाबाय हनै आइ बाबा माखौ सनाफोर आजादि दा एकदम हायलाब बिखुङाव थफ्ला गैया बेफोरसो जिबन ना गैया जोंनालाय बिदि जिबनालाय आरो मालाबा मास मोनसे मालाबा 15 दिन बिदिल'सो बेफोरबायदि मखाया स' दा एसे आजादि आरोना एसे माने फुरा आजादियानो जागासिनो दङ 70% आजादि बाबा सफैबाय साब्रैजों ओरैबायदि थोन आरोना आंबो बुनायनिफ्राय बुगासिनो नालाय एकदम गोलैहां जालायो आरोना उनाव जिरायग्राया ओमफ्राय मा खालामनो सारि साखिया गैया नालाय बेजोंनो एकदम एडजास्ट खालामनानै थांनांगौ जायो जेरावखि थाङा थांबाय ज'बो थांनो लुबैयोना थांबाथाय ओमफ्राय साजा मोनबोनोसै आरो एकदम गोलैहांनो साजाबाबो मोजां मोनो मालायनि सायाव गाखोनो मोनो नालाय सनाफोर गाखोबाय थानो मोनाना जोंलाय आरो माथोबाव बाजार गिदिराव थांबाय नालाय एकदम लाना फैजोब्बाय जाब्रा ओमफ्राय नै बियो जाहैबाय दहाय लानाय मुलाया मुला आसार बानायगोन बेनिबो भिडिअ लाबोगोन आङो गाबोन बानायनाय जायो ना माला बानायनाय जायो आगोलावबो बानायखांबाय आङो बिदिनो बानायलाबायनोसै आरो ओमफ्राय ओरै एसे लानानै फैलायबाय नै होनोसैलाय दा गावथ' बारा जाखाया आंनोनो खायद' जागोन आरोना होमबा इसनि बे गाव जायाबाबो जों जानायखौ मोजां मोननानैनो लानानै फैयो जोंहाबो एकदम मोननायावनो मोननाय होनोसै आरो जानाया बे फैबाथाय जोंहा आनलिमिटेड जायो आरोना जानाया आथिं फुना लागासै आं जि गफं फैजोब्बाय आरोना दुगैनाया दहाय फुङाव दुगैना ओंखारदोंमोन आंहा स्र'नो लेट्रिन सुस्रांनानै दुगैदोंमोन आरोना आङो ओमफ्राय एसे सुफैनोसै बिराद सान्दुं जाहांबायना हाद्रि बाला गफङो एकदम अयथासार जाजोब्बाय सोनाबाय एसे साफा जाना लानोसै आं ओमफ्राय होखावनोसैलाय लाबोबाय नालाय आरो माथोबाव सोनाफोर नै मुलायाबो लाबोखाबाय नालाय मुला होनोसै दरसेयानो जि बुरजा ओंखारबाय ओमफ्राय बिथांखौ टमेट' हानो होदों आङो सारायाबो दुंखाबाय देना रेडि लाखाजोब्बाय एवखावनोसैल' आरोना टमेट'जोंल' एसे संसै सानदोंमोन आङो ओमफ्राय बिथाङाथ' बेदरखौ बारा जाया नालाय दा बेखौनो खनजासिगोन आरो बियो मुलाखौनो आंथ' मुला होबावलासोमोन होनोसै बिथांनि डिमान्ड थाव सेरनानै लाबायानो आरोना मुलायाबो जइन जाखाबाय आरोना बेयावनो बिराद मेजेममोन अमा बेदरा ओंखायनो आं टमेट'जोंल' गोसोखांदोंमोन आरोना मुला आंखौ भिडिअ खालामनायखौ बिथाङा खामानिबो एसे मावदोब्रा होनदों आं बे खामानि मावनायखौसो भिडिअ खालामो बेखौ बिथाङा बावदों आखायाव मबाइल नुबाय थाबाय नालाय ओंखायनो आङो मैयाना मालाबा मोनसे भिडिअ ओंखारदोंना बारा आखायाव मबाइल लाबाय थानो दिगदारबो जायो होननानैहाय थ' बेनो आरो खार'ना आखायाव आं भिडिअ खालामलाबाय थाबाय नालाय एसेल'सो क्लिप लायोना उनावसो इडिट खालामनानै जइन खालामो बेखौनो बिथाङा नुबाय थाबाय नालाय बेनिफ्राय खामानिबो एसे मावदों दा नै अमा बेदर संगासिनो बेफोरखौसो आं देखायगासिनो दङ दा जारला गावा ओंखारनो बायोबो बायो आरो आंखौ बिदि बुंबावो आरो ना साजा नानायखौ खिथानायखौबा एकदम बाजालायाखै बेखौबा गावनि फेभरिट खामानि नालाय संना लागोनसै आं नङाबा दानो आंखौ बुंबावगोन बियो लासिं जायाखैनो बे आंना बिदि बुंजानाया खामानिखौबो एसे मावदोब्रा मबाइलखौ दोनथ'दो होनलायलायनाया खामानि मावनायखौनो देखायगासिनो दं आङो एसे खम खालामनोसै आङो मालायफोर बादि हायलाब सानजों ओंखारनाय नङा जोंना मा होनो मालाय मानसिफ्रासो ज' जानाय ज' मानाय देखायलांबाय थायो नङा होमबा आंना बिदि गैया हारसिंबासो साबसिन आंना ग्रोब बाट नोंथांमोनानो बुङो गुमैखौबो फैबाथाय लाफा थ' बिथांखौबो एसे लाफानाय जाहैबाय आरोना ओरैनोथ' बिथाङा ओंखारनो गोसो गैथारा एबार एसे हेंथाया खम जादों
आंखौ मानो लालायनो होननाया दाख्लैयो हजोंहाय थांबायसै जावबोदों नालाय आङो जारौ मारौ महर लांफाबाय आंना बेदरा ओमफ्राय नै टमेट'खौबो होना होबावनोसै गोथाव जाखाबाय मोदोमखाबायानो दानो मोनायावनो आरोना फोमोनना लाथारगोनसै आङो बिराद मेजेम गबाय माने ओमफ्राय आं बारा मेजेमखौ लस खालामनो हाला जानांगौनि खोथा दङ दा बेदरा फिसा फिसा रानलांबा हाथायाव नांनाय नङा आंनाव सनाफोर दै होनानै लानोसै एसे हरबावनोसै मुला थुला मोननांगोन ना ओरैबायदि जाथावथाव मोनखाबाय आरोना ओमफ्राय मोनबाय नालाय आरो माथोआव एसे साखिनानै लानोसै थानो हायाना मोननाय लोगो लोगोनो एकदम लाथाव लाथावनो बारा आवलिनो होखायाखै आङो ओंखायनो मजा मुला जिराया बिराद गोबाव जाबायमोन साखिनाया नोंहा नोंलाय दहाय बारा मोनायावसो साखिनायदों दा मुलायाबो गोदैसो बेबायदियाव मोदोमफुङाबा मादियावसो मोदोमफुङोब्रा जानायनि रेडि एबार नायदो थोरसिफ्रानो बुंजोबबाय सनाफोर ओमफ्राय ओरै दङ ओरै मैयानि सिबिं बाथोनबो दंबावलायसो ओमफ्राय ओरै बे बिथांनि आरोना बिथांमोनहा फिसा फिसा जाखांबाय आरोना ओमफ्राय थोरसियानो बुंजोबनाय दिनै मैयानिबो ओंख्रि एसे दंलायो फुलकबि आलु दालि फान्थाव एवनाय सिबिं बाथोन हजम जानो लागोनसै आङो मागा मगानो गासिबो गोथाव आंनि थाखाय जेबो गोथाव गैया गासिखौबो जाजोबखायो नालाय मुलाजों गोथाव मोनजाथारदों आंहाथ' थख' थख' जानो रोङा बेखौ हानलाय लाब्रासो लगायनानै जालाबायो आरोना बिदिबासो गोथाव मोनो मैयानि सिबिं बाथोन सिबिं लाफानो होननाया बावबोबायसो बिफा मालाबा फिथा जानो सिबिं लानो होनबाय बावबो गोथाव मोनो आं सिबिं बाथोनखौ मोदोमलायनाय नैलाय सासे बिथाङाबो जागासिनो बेनाबो थोरसियानो बुंजोबबाय हनै बाराद्राय जाहोबाबो फाग्लिया गेस जानो नागिरो थाबनो मोनसेबा बिदिनो जायो माजे समाय मुला खाजिबो हाबावदोंमोन ओमफ्राय आं बारा जानो हाखाया नालाय गाव जाजोब्बाय एसेल' हादोंमोन गाजरजों मुला हानानै जादोंमोन गावहा जानानै लागोनसै नालाय आं एसे गोबाव जासिगोन नालाय माने मागा मगा जाबासो थाब जाखाङो जानानै लागोनसै आङो साफा स्लिम जाखांजोब्बाय नै सनाफोर खालि मुला बेदरल' थाबाय अमा बेदरनि मजायानो आलदाखा नङा होमबा ओमफ्राय जा मेंनायबो मोनबाय एसे रेस्टबो लानोसै थाबथां थुबथां सनाफोर भिडिअखौ गोलाव खालामला आङो ओमफ्राय मा होनो दहाय हा नायहैनाया देनां मालाय फिसाजो एसे स्कुलाव हाबबासो दांनोसैनो दानो दांथ'लानो आहा खस्थ' मोनगोन नालाय ओंखायनो दांथ'ला आरोना न' लुनायाबो साधारन नङाना जेनेबा गावथ' सुटि फैनायावल'सो खालामनो हागोन ओमफ्राय बाखिथ' आंनि सायावसो जागोन नालाय ओंखायनो नों दा थांलाय फैलाय बुहुद खस्थ' मोनगोन होननानै माबाखौ फिसाजोखौ एसे देरनो होग्रोदो स्कुलफ्राव हाबबाथाय दांनानै होगोन दे आङो होनना बुंदों आरो सोनाफोर नेनोसै आरोना बिदिनोसै ओमफ्राय आंहा आरो मालायफोरनिखौ नुनानै हिंसा जागासिनो दं आरोना जेब्लाबो उफाय गैला आंनि सुबिदानि थाखायनो बुंदों आरोना थ' सोनाबफोर जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेल आइकनखौ दाबायनानै गालांदो आरोना मोजां मोनाखैबाथ' माथो खालामनो डिसलाइक मारना होलांबानो जाबाय बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो जायफोरा मोजां मोनदों बेनिफ्राय मोजांमोन गाज्रिमोन कमेन्ट खालामनानै गालांथारबानो जाबाय सोनाबफोर स' थेंक इउ स' माच